बाथौ बुथुमनि जानानै बायदेवा दिनै आलासि महरै नुजाफैदों दिनै बेयाव फैनानै माबायदि मोनदों आं इयाव फैनानै बिराद मोजां मोनदों आरो इयाव माने आं माने नुदो दि इयुथफोरनि जि माने माबा जागोन नांगौमोन माने आरोबाव फैनांगौमोन इयुथफोरा खोनानो नांगौमोन आरो जिहेतु जोंनि बाथौ धोरोमा बिराद माने बिराद ओल्ड माने बिराद माने ओल्ड इयो मोनसे माने धोरोम इनि माने लिरनाय माने मोनामोन आवगोलो लिरनाय माने जेबो मोनामोन हिस्ट्रि इदि लिरनाय गैयामोन जोंनि बर'फोरनि होमबाबो जोंनि आबैमोननि माने खुगा खुगा फैनानै दा इदि माने इमान मोजाङै मोनसे माने इदि माबा बाथौसालियाव जों फैनानै इदि आर'ज होदों इनिफ्राय इदि माबा आयदा होदो जेरै माने आंनि आयदाया जादोंमोन बाथौ धोरोमनि गेजेरजों लाइमोनफोरनि सोद्रोम आखु दानाय आरो सुबुं सम्पद सोरजिनायाव गावखौ बावसोमनाय दा माने बे माने सुबुं सम्पद माबाया माने मा बे बुस्थुखौ आं बुंदो माने धरक दा हिउमेन रिसोर्स होननानै बे बुस्थुआ जादों माने जोंनि माने इयुथफोरा जिमान माने एजुकेटेड जानानै गावनि माने कालचारखौ गावनि रिलिजियनखौ जिमान हायो माने मोजाङै माने इखौ माने आरो जोंनि अकल ओनसोलावल' नङा डिस्ट्रिक्टआवल' नङा बा आसामावल' नङा इखौ माने जों माने पुरा इन्डिया पुरा वर्ल्डसिम माने इखौ लांनांगोन होमबासो जोंनि माने बाथौ जि रिलिजन इयो माने थांना थागोन आरो स्पेशली इयो दा आं नुदों दि इयाव माने अकल बैसो गोनां मानसिफोरासो इयाव बांसिन बाहागो लादो आं माने सानदों दि इयाव जुदि इयुथफोरा जुदि बांसिन जुदि लिड लायोबाथाय इयो आरो मोजां जागोन मानोना दा फिउचारा इयुथनि आखायावसो दं दा फिउचारा थ' इयुथआ बांसिननो जोंनि जि कालचार दं जोंनि जि रिलिजन दं बे रिलिजनाव माने बाहागो लानांगोन होमबासो जोंनि माने हारिया जौगागोन जोंनि बाथौआबो माने जौगागोन आरो इयाव माने जों माने गावखौनो माने बावसोमनांगोन माने आरो जि जोंनि जे अन्धबिश्वास दा जाबाय थायो बा दा इयुथफोरा बिराद एलकहलिक जादों माने निसा खालामो माबा ड्राग्स जायो इफोरो जायो थ' इ बुस्थुफोरखौबो माबायदि जों माने सिफायनो हागोन माबायदि इखौ माने जों खम खालामनो हागोन बेबायदि माने मोनसे पबित्र अनुष्ठानावनो फैनानै जों माने इफोरबायदि बुस्थुनि थाखाय माने आलोचना खालामनो नांगौ मोजाङै डिसकास खालामनो नांगोन आरो बे बुस्थुफोरखौ जिमान हायो माने गथ'फोरखौबो जों माने सिखायनांगोन माने बे बुस्थुआ जे जोंनि जे आबौनि माने माबा सम्पत्ति मोनसे जोंनि बे धोरोमाबो जोंनि माने सम्पत्ति बेयाव माने बिराद जोंनि बाथौ धोरोमा साननो नायोबा बे मोनसे most scientific religion in the world बुंबाबो माने जेबो खम बुंनाय जाया मानोना इयाव जोंनि अर दै अख्रां इफोरखौ जों माने सिबियो नंगौना नङा जोंनि मोदोमावबो माने बे बुस्थुफोरानो दं बेजोंनो जों माने माबा जोनोम जादों हानिनो जों थ' माने इबायदि माने माबायाव माने फैनानै इयुथफोरा बांसिन माने बाहागो लानांगौ आरो जि ससियेल प्रब्लेम दं जोंनि ससाइटियाव बेखौ माने मोजां खालामनो माने नाजानांगौ माने बेखौनो दा उन्दै जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो खम बिबांनि धोरोमारि प्रग्रामफोराव खमै बाहागो लानाय नुयो बिथांमोननि बिमा बिफाखौ मा खावलायहरगोन आं माने बिथांमोननि माने बिमा बिफाखौ माने आं इखौनो बुंनो माने लुगैयो जे जों दा जि बुस्थुखौ जों जि जातिनि माने दा जों जोनोम जादों बे बुस्थुखौ जुदि लाखिनो गोनां जायोबाथाय जों गावनि माने गथ' गथायफोरखौ माने मा खालामनो नांगौ मंगलबारै माने एटलिस्ट बाथौसालियाव माने लाबोनो नांगोन बेनिफ्राय एग्जामफोर जाबाथाय बा मोनसे जुदि मोजां गोथार अनुष्ठानफोर जाबाथाय होमबाथाय माने गथ' गथायफोरखौबो इफोरखौ माने नायनो माने लाबोनांगोन जों दाखालि बावैसो नुनो मोन्दों सनितपुर डिस्ट्रिक्टआव खोमसि फोथायनाय बाथौ धोरोमाव दासिमबो दं नामा खोमसि फोथायनाया दायना होननानै जोङो दाखालि बुथारनायखौ नुनो मोन्दों दा जों 21st सेन्चुरियाव माने जोनोम जानाय माने माबा आरो जों माने दानि जेनेरेसना मस्ट माने साइन्टिफिक जेनेरेसन होनो जों बिराद माने जों दा डेभेलप खालामदो होनो रिसार्च खालामदो होनो बे समाव जुदि बेबायदि जुदि अन्धबिश्वासफोरखौ जुदि लाबाय थायो होमबाथाय जोंनि माने माबा हारिया माने जौगानाय नङा बेफोरखौ माने दा साइन्टिफिकेलि जों माने थिंकिं खालामनो नांगोन बेफोरबायदि बुस्थु जाबाथाय जों माने खाथि खालानि मानसिफोरखौबो माने माबा एवारनेस खालामनो नांगोन जे बेखौ जों हमना लाखिनो नाङा माने बेफोरखौ जिमान हायो माने गारनोसो नांगौ माने खम खालामनो माने नाजानांगौ गोथार बाथौ सान बे साननि सोमोन्दै आं दिनै नोंथांमोननि बिजोंनि गेजेरजों गासै माहारियारि
सुबुं माहारिनिसिम फोरमायनो सानदों। दुलाराय बाथौ गौथुमा 1992 मायथाइनि 16 मे बे मे दानाव दाफुंनाय जादोंमोन आरो बे समनिफ्राय बाथौ गौथुमा गोबांथार हाबा मावबोबाय थादों। बाथौ धोरोमखौ जौगानायनि फेहेरनायनि सिन्था खालामनानै समाजखौ मोजां आब्रुथियै दाफुंनायनि मोनसे नोजोरखौ होनानै बे समनिफ्राय फैयै फैयै जोंहा बाथौ धोरोमा बा बाथौआ मोनसे उजिनाय बा थैनाय थांनायनि जेबो माने मोनसे जोनोम सान बा थैनाय साननि जेबो थि बेबायदि गैया। जे बाथौआ मोनसे समनिफ्राय जोंनि बर' समाजखौ दैदेननायनि मोनसे बिथिंखौ लानानै बा बर' समाजा जेब्ला जोनोम जाबोदोंमोन बे समनिफ्रायनो बाथौ धोरोमा जोनोम जाबोदों होननानै जोङो बुंनांगोन। आरो बे समनिफ्राय जोङो बाथौ धोरोमखौ गोबाथामनानै जोंनि खान्थिफोरखौ जोङो फोसावनाय फेहेरनायनि मोनसे हाबा मावबोबाय थानाय जादों। दा नैबे बुब्लियाव जोङो जे बाथौ धोरोमखौ फोसावनो फेहेरनो मोजां जानायनि थाखाय जोङो दुलाराय बाथौ गौथुमा सावरायनायनि गेजेरजों मोनसे थि खालामनानै आबै आबौमोना मोनसे सोलिबोनायनि माखासे जोङो खान्थिफोरखौ स्टाडि खालामनानै दिन खालारफोरखौ जोङो स्टाडि खालामनानै जोङो मागोनि नैथि मंगलबार बे नैथि मंगलबारखौ जोङो बाथौ सान महरै गोथार बाथौ सान महरै जोङो थि खालामनानै लाफैनाय जायो। आरो बेनि गेजेरजों जोङो जे बुहुमाव जोङो बाथौ धोरोमखौ फालिनायनि मोनसे मोजां खाबु जायो। बे खाबुखौ जोङो सारा बुहुमावनो लानायनि मोनसे सान थि खालारखौ जों लानो हायो। दा बे बिथिंखौ जों नोजोर होनानै लाफैनाय जादों। आरो जोङो 1992 मायथाइनिफ्राय जोनोम जानायनिफ्राय जोङो दिनै 29 बोसोराव आगान होफैबाय। 29 बोसोराव आगान होफैनायनि उनाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमा हाबा मावबोबाय थानायनि गेजेरजों 1996 मायथाइयाव जोङो रायजो सरकारनिफ्राय जोङो आद्रा सुटि हाफ हलिडेखौ जोङो मोननो हानाय जादोंमोन। आरो बेनि उनाव फैयै फैयै 2017 मायथाइयाव जोङो BTC गभर्नमेन्टआ फुल हलिडे BTCनि आवथायाव फुल हलिडे आबुं हलिडे एबा गोथार सानखौ जोङो मोननो हाफैनाय जादों। आरो बेनिनो 2017 मायथाइनि जोबथा डिसेम्बर दानाव जोङो आसाम गभर्नमेन्टनि अर्डार बायदियै जोङो 2018 मायथाइनि 23 जानुवारियाव जोङो गोथार बाथौ सानखौ जोङो फुल हलिडे बायदि महरै फानजामुथियावबो जोङो गोथार सान महरै जोङो मोननो हाफैदों। आदसा मोनसे खोब मोजां सोंथि बाथौ धोरोमखौ हिन्दु धोरोमनि दालाय नामा होननानै जोंनि गोबां बर'फोर एबा गुबुन गुबुन धोरोम सिबियारिफोरा सानो। खायफा जोंनि बाथौ धोरोमनि सोमोन्दै मोजां गोथौयै सानदांनो हायैयाव आरो जोङो गुबुनजों एसे एनै खाथि थालायनाय बा रायजो जालायनाय बा जोङो सोरनिबा हिन्दुआरि माखासे बामोनफोरा फैनानै बुरखायनायनि बेलायाव जोंनि गोबां बाथौ सिबियारिफोराबो सानो जोंबो हिन्दु धोरोम सिबियारि बा हिन्दुनिनो मोनसे दालाय। नाथाय जोङो बाथौ धोरोमनि सोमोन्दै बाथौनि गोथार बिजाब बाथौ थान्दै बिजाब एबा बाथौनि माखासे बाथौ आर'जफोरखौ जोङो आवरायोब्ला रोजाबोब्ला जों मिथियो मा जोंनि बाथौ धोरोमा हिन्दु धोरोमनि जेबो दालायबो नङा, गुदिबो नङा, बिजौबो नङा। खोथाया जाहैबाय मा हिन्दु धोरोम होनोब्ला जोङो दिनै नुयो बिसोर माखासे फुजा फाथाल फालिनाय समाव मुर्ति बानायनानै सिबियो। नाथाय जोंनि बाथौ धोरोमा दिनैसिम बेबायदि मुर्ति बानायनानै सिबिनाय जायाखै। जोंनि बाथौ धोरोम सिबिनायनि बिथाया जाहैबाय न'खराव थायो, न'खरनिफ्राय रायजोनियाव थायो, रायजोनिफ्राय बेबायदिनो आनसलिक लेभेल, डिस्ट्रिक्ट लेभेल आरो सेन्ट्रेल लेभेलाव थायो। बेहाय जोङो थसे औवानिनो खामि हेबनानै 19 जरा खामि हेबनानै गेजेराव मोनबा बान्दोजों हेबनानै गेजेराव जोङो सिजौ गायनानै आलारि बाथि धुप धुना फुल प्रसाद लानानै सिबियो। नाथाय जोङो हिन्दु धोरोमनि बेखौ रुजुयोब्ला बा डिफारेन्सखौ नागिरोब्ला जों नुयो मा कालि फुजा बा लोखि फुजा बा बबेबा माबा मोनसे शिबरात्रि फुजा बायदिसिनायाव बेफोरबायदिनो गोबां बिसोरनिफ्राय जोंनिया जुदा आरो
हमनानै ला नोङो शिवरात्रि फुजायाव बिसोरो शिबखौ सिबियो शिबखौ सिबिनाय समाव बिसोरो भांनि लादु बानायो बायदिसिना बेबायदि निसा जुक्त मुवा बेसादखौ बाहायो नाथाय जोंनि बाथौ धोरोम सिबिनायाव दिनैहाय मोनसे फोरबो फालिदों जोङो गोथार बाथौ सान बे गोथार बाथौ सानाव जोङो आर'ज गाबनायजों लोगोसे मोनसे सावरायमेल लानाय जादों बे सावरायमेलानो जाहैबाय गोथार बाथौ सानखौ जों माबोरै मुलुगनां खालामनो हागोन बेखौ जोङो फुंखा सुबुं लानानै मोजाङै सावरायबाय रायजोफोरनि गेजेराव बुंथिबाय आरो नैथिया जाहैबाय लाइमोन जिउआव धोरोम सिबिनाय आरो जोङो आदर्श गोनां जिउ खुंनाय बेनि सायाव आरो मोनसेया जाहैबाय मा माइनावफोरा जोंनि न'खर आरो गावसोरनि जौगानायाव माबायदि बिहोमा दङ बेखौ जोङो सिबिनाय बेबायदि खालामदों मैयानिफ्राय जोङो बेहाय बाथौ आर'ज बादायलायनायबो होनाय जादों नाथाय जों हिन्दु धोरोमब्ला जोङो नुगौमोन मा बेहाय माने मालाबा मुर्ति फुजा बायदिसिना सिबिनाय बायदिसिनासो नुगौमोन दा ओंखायनो जोङो थोंजोङै बुंथारनो हायो मा गोदो मोनसे समाव गालाय गुजाय जानायनि गेजेराव सासे मानसियानो हिन्दु धोरोम सिबिनाय बा बाथौ धोरोम सिबिनाय बा गुबुन मोनसे फुजा फाथाल खालामनायाव गोरोबदोंमोनबो जानो हागौ नाथाय बेखौ जोङो दिनै नायबिजिरनानै बाथौ धोरोमखौ मोनबाय मा मोनसे बियो मिथिंगानि गुदि मुवाफोरखौ सिबिग्रा मोनसे धोरोमसो बेहाय जों साइन्टिफिकेलि तत्वफोरखौ नायबिजिरनानै मोनो मानो होननानै बुङोब्ला दिनै बुहुम बा मिथिंगाखौ जोङो नायोब्ला हा बार दै अर अख्रां बा सान बेफोरबायदि गैयाब्ला बार बेफोरबायदि गैयाब्ला जोङो जिउ गोनां जिब जिबिया से सेकेन्डबो थांनानै थानो हानाय नङामोन बेनिखायनो जोङो बिनिनो सासे सोरजिगिरि दङ होननानै बेनो बुहुमनि मोनसे गुदि मुवा फान्डामेन्टेल इलिमेन्टस बिनि सोरजिगिरि दं होननानै जोङो आफा बोराइ बाथौखौनो बिनि क्रियेटर होननानै जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजों सिबिदों खुलुमदों बेनिखायनो जोङो हिन्दु धोरोमजों बाथौ धोरोमजों जेबो दालाय बा सोमोन्दो गैया होननानै जोङो बुंनांगोन